बेसेबां मोनखो पेमेन्टखौ होननानै स' आङो बहुत माने खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय दिनैहायनि भिडिअआ आं ओरैबायदि खुसि माने आं ओरैबायदि हेपि दिनैहायो आङो दिनैहाय आंनि फार्स्ट पेमेन्टखौ मोननो हाबाय। आंनि इउट्युबनिफ्राय आं दिनैहाय माने फार्स्ट पेमेन्टखौ मोननो हाबाय। बेखौनो आङो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो होननानै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। नोंथांमोनाबो गोबाङानो मिथिनो लुगैखादोंमोन नालाय आब' नों पेमेन्टखौ मोनबायना मोनाखै फार्स्ट पेमेन्टखौ बेसेबां मोनखो मा मोनखो बुहुदानो गोबां सोंहरदोंमोन नालाय बिनिखायनो आङो दिनैहाय माने पेमेन्टखौ आङो मोनबाय नालाय मेलाथ' 22 आवनो फैदों किन्तु आंनि एकाउन्टाव माने माबा जायाखैमोन आरो ट्रेन्सफार जायाखैमोन आरो ओमफ्राय दिनै फुङावनो मोनसे मेसेज फैबाय बिदि हाबबाय फैसा इदि होननानै माने माबाबाय आरो जेनेबा बेंकआव माबा जाबाय होननानै जे मेसेज फैयोना बिदि फैबाय आरो ओमफ्राय फैनानै आं जि खुसि जाबाय आं जि हेपि जाबाय ओमफ्राय बिदिनो बयबो जोंहा नखरावबो हेपि जाबाय बिमा बिफा बयबो ओमफ्राय बे खोथाखौनो आङो नोंथांमोनजोंबो शेयार खालामनोसै होननानै नोंथांमोनजों एसेबाबो भिडिअ बानायनाय जाबाय आङो स' बेनो आं बिराद खुसि दिनैहाय माने बयबाबो माने माबा मोनसे खामानि मावबाथाय अबियसलि बिनि फिथाइखौ मोननो लुगैयो थिग बेबायदिनो आंबो माने गोबावजोंबाबो आंथ' इउट्युब चेनेल खुलिनाया बोसोरसेयानो जाबाय किन्तु आङो भिडिअसफोरखौसो मोजां होआखैमोन आरोना फार्स्ट खुलिनायनिफ्रायनो आं जुदि होनायबाथाय बिनिख्रुइ थाबसिन मोनगौमोनबो जानो हानाय ओमफ्रायो आङो दिनैहाय मोननो हानानै थेवबाबो गोबावजोंबाबो आं बिराद खुसि आरो ओमफ्राय आङो जायफोर फिसा चेनेल दङ बेफोरनि थाखाय आं मोननैसो खोथा बुंनो सानदों नोंथांमोनाबो माने चेनेल खुलिदोंबाथाय माने ओरैनो सायावनो लानाङा आरोना डेलि भिडिअ हेगार होमबाथाय माने लासैसो जालांखायो नालाय भिडिअ होनायफोरखौ एगारनाङा भिडिअ होबाय था जायफ्रा गोदान चेनेल दङ जायफोरा नायगासिनो दङ दायो आंखौ फिसा चेनेल गोनांफोरा माने जोंना फिसा साबस्क्राइब बारायाखै भिउ जायाखै होननानै सिन्था खालामनाङा आरोना जिकुनु खामानियानो जिकुनु बुस्थुआनो नों खस्थ' खालामबासो खस्थ'नि फिथाइखौ लासैसो मोनखायो लोगो मावनाय लोगोनो जे बिनि फिथाइखौ मोनगोन बिदि नङा आरोना लासैसो जालाङो स' आंनाबो नै बोसोरसेनि उनावसो दिनैहाय थेवबाबो आं बिराद खुसि दिनैहाय स' बेनो आङो नोंथांमोनजों बे खोथाखौनो शेयार खालामनो होनना फैदोंमोन ओमफ्रायो गासैनिसिमबो आंनि साबस्क्राइबार आंनि भिउवार्स नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय अननाय मोजां मोननाय आरो आंनि खुलुमनायखौ आंनि गोसो गोरबोजों जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेनो आंनि बिमा बिफा आरो आंनि हाजबेन्ड बयबो आंनि जेसेखिनि नखरनि दङ आरो आंनि भिडिअसफोरखौथ' जोंनि मादैमोनाबो जोंनि दादैमोनाबो नायखायो बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय मोजां मोननायखौ जासिहरनाय थाबाय ओमफ्रायो लोगोसेनो गासिबो आरोना नोंथांमोनाबो जेसेखिनि दायो नायगासिनो दङ नोंथांमोन नङामोनब्लाथ' आङो बेसिमहालागि आग बारायनो हानाय नंखायामोन स' गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय अननायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननिसिम आरो इयुन समावबो आंखौ बेबायदिनो हेफाजाब होगोन आंनि भिडिअसफोरखौ मोजां मोनगोन नायगोन होननानै आङो आंनि गोसो गोरबोजों मिजिंथिनाय थाबाय आरो लोगोसेनो बहुत मानसिफोरानो दा सोंखागोन कमेन्टआव आब' बेसेबां मोनखो पेमेन्टखौ होननानै स' आङो बहुत माने चेनेल नायो बिदिनो जेनेबा जोंनि बर'नियानो जा बा गुबुन हारिनियानो जा नायो ओमफ्रायो आङो बिसोरखौ माने बुंनाय नुवाखै आरोना बेसेखिनि मोनदों बुंनानै लानाय नुफेराखै स' आंबो दिनैहाय बुंथ'ला आंबो दिनैहाय स' बेखिनिखौनो आङो नोंथांमोननो खोन्थानो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरोबाव फिन खेबसे आंनि खुलुमनाय अननाय मोजां मोननायखौ जासिहरनाय थाबाय ओमफ्राय आङो नोंथांमोनखौ आंनि नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो हमगोन स' बाय बाय बयनिसिमबो।